Hi guys, खुलुमबाय दिनैनि मोनसे गोदान भिडिअ बयखौ बरायनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङै दं आंबो मोजाङैनो दङ दिनैनि भिडिअआनो जाहैबाय माने Q&A भिडिअनि कुइसननि एन्सार हरनोसै आरो आङो माने नेक्स्ट जेतिया आङो सोंनो थिनदोंमोन ना कुइसन खालामनो थिनदोंमोन अब्लानो आङो नेक्स्ट दिनावनो आङो होगोन होनदोंमोन ना भिडिअखौ खिन्थु आं लाबोनो हायासै ओमफ्रायो नै दिनैसो लाबोबाय आरो आङो गाइस बिदिब्ला आं कुइसनखौ फरायनोसै सोर मा कुइसन सोंदों बिदिब्ला नोंथांमोना नायलांबाय थादो गाइस आङो बुंदोंमोन ना कुइसनखौ बयनिबो कुइसनखौ आङो पिकआप खालामगोन होननानै खिन्थु गोबाङानो सेम कुइसनखौ सोंदों नालाय सेम कुइसन सोंनायखौ आङो सासे सानैनिखौल' आङो एन्सारखौ होगोन बे मोनसे कुइसनानो देरफैदों नालाय गाइस फार्स्ट कुइसनानो जाबाय गुनाबती ब्रह्म बियो सोंदों आदाया मा मावो आब' आरो नोंसोर बबेयाव थायो आरो नोंसोर बहानि आब' होनदों आदाया मा मावो माने आदाया ONGC आव मावो आरो जोङो शिबसागराव थायो आदाया कार्बि आंलंनि आङो धेमाजिनि सेकेन्ड कुइसन जोंसारवारिया सोंदों बैसागुआव मानो फैयाखै मादै गामियाव आरो नों मासांसिम फरायनाय होनदों नोंना आदैया मा होनो जरहाटआव डिउटि गोलैदोंमोन डिउटि मावहैनांगौ जादों बेखायनो माने थांनो हायाखैमोन आरो सुटि मोनाखै ओमफ्राय आङो बारा फरायनाय नङा आं खम फरायनायसो आङो BSc कमप्लिट आरो ओमफ्राय आं फरायासै हाबा जाफैबाय ओमफ्राय थार्ड कुइसनानो जाहैबाय माया रामसियारिया सोंदों आदाया अयेलाव मावो नामा आब' नों आं मैयानि भिडिअआवबो सोंखादोंमोन आरो माबे जायगायाव थायो नोंसोर आब' होनदों आदाया अयेलाव नङा ONGC आव मावो खिन्थु थाव दिहुननाया एखेयानो आरो अयेलजों ONGCजों ओमफ्राय जोङो शिबसागराव थायो नेक्स्ट कुइसना जाहैबाय एमाव ब्लग्सनो जेबि नोंना लाभ मेरिज ना एरेन्ज मेरिज होनदों आंना एरेन्ज मेरिजसो आरोना नेक्स्ट कुइसन आर बसुमतारी बेबि लाथ'आ नामा जारौ होनदों बेबिनि प्लेनिंआ सोलिगासिनो दा बर्तमान गैथ'आ प्लेनिंआ सोलिबाय दं आरो नेक्स्ट कुइसन चित्र बर' मा जब मावो गुमैया आरो बहा थायो सेम कुइसनानो गुमैया ONGC कम्पानियाव मावो आरो जोङो शिबसागराव थायो नेक्स्ट कुइसना जाहैबाय संगितास डायरी नोंथांमोनाथ' बयबो सिनायखायो जानांगौ बेखौ बे बिथांखौ गोबां गोलाव कुइसन सोंदों बियो फार्स्ट कुइसनानो जाहैबाय ओंखामखौ बेसे बुरजा जायो नोंसोरो होनदों जोङो मा होनो 1.5 फुवा जायो सानैजों 1.5 फुवा बै मा होनो माबाया बे अपसन हरदों 250 ग्राम 500 ग्राम होनदों ओमफ्राय जोङो मा होनो बे जोङो 150 ग्राम जायो सानैजों आरो फार्स्ट सेकेन्ड कुइसनानो जाहैबाय बेनिनो संगितास डायरीनिनो ओंख्रिखौ मायाव सङो नोंसा होनदों ओंख्रिखौ जोंहा सारायाव सङो गेसाव सङो ओमफ्राय थार्डआ हौवाया खैथायाव सिखारो हौवाया आंनिफ्राय फार्स्ट सिखारो जोंनिया माबायाव सिखारो बियो मालाबा टाइमा जोंना फिक्स गैया आरो बियो मालाबा 7:30 सिखारो नङाबा 8 7:30 8 बियो माबाखा आरो जोंनि सिखारनायनि टाइमखा ओमफ्राय फोर्थ कुइसना हौवाया उल्थाखुर बारनो हागोन ना हाया आंना मिस्टारा उल्थाखुर बारनो हाया बारनो रोङा खोमालै आं नुफेराखै रोङा होनदों आरो आं सोंदोंमोन ओमफ्राय 5आ जाहैबाय एन्जर जागोन ना जाया मिस्टारा एन्जर जाया बियो आं जायो खिन्थु जोबोर इन्टारेस्टिं कुइसन सोंदों बियो आरो 6आव दङ नोंलाय गरम बोथोराव कम्बल जोमो ना जोमाखै आं गरम बोथोराव कम्बल जोमनो हाया खिन्थु कम्बला साइडआवनो थायो ओमफ्राय माने जोंना अभार गरम जायो माने एकदम कम्बलखौनो नायनो हाथारा जायो गरम बोथोराव 7 कुइसन मिस्टारा बबे मोनसे आखाइजों दै लोङो बियो ओंखाम जाबा आगसिखै लोङो
ओमफ्रायो जेनेबा ओरैनो नर्मेलि लोंबाथाय ओंखाम जायालासिनो लोंबाथाय आगदाखै लोङो बियो 8 कुइसनाव सोंबावदों बियो उन्दुनाय सिगां सान सिङाव मोदाय हाबना थायो बेखौ नों नायो ना मिस्टारा नायो बेखौ मालाबा नायनोनो बावो जों सानैजों बांसिनानो नायनायानो जाया जों सान सिङाव मानो होनबा फुङाव सिबो ओमफ्रायो मालाबा मिस्टारा नायो आरो मुस्रि खानाय समाव बियो मुस्रिखौ मिस्टारा खायो आरो जोंनिया ओमफ्राय 9 आव दङ हराव सिमां नुनायखौ खैथायाव खोन्थायो मिस्टार आंनो बियो खोन्थायानो आंनो मालाबा बोरैबा मोनसे माने मायबा माने आं बोरैबा सिमां खोन्थाबा गावबो ओमफ्राय खोन्थाफायो आरो ओरैनोथ' आं बिदि दिनै सिमां नुदों बिदि होननानै खोन्थाया बियो आंनो मालाबाबो मानो खोन्थाया बेखौ आं मिन्थिया 10 आव सोंदों नोंसोर थानाय फ्लेटआ फार्स्ट फ्ल'रखौ बानायग्रा मानसिया गुफुर ना गोसोम होनदों बोराया सिगां एसे गुफुरमोन खिन्थु बुरिया सोमज्रोज्रो ओमफ्राय थेंक इउ एन्सारखौ नेबाय आं दंफां सायायाव उन्दुना थेंक इउ सो माच दे इमान बुरजा कुइसन सोंनायनि थाखाय इमान इन्टारेस्टिं कुइसन सोंनायनि थाखाय थेंक इउ सो माच सकिटार्स सिलन बसुमतारी आरो रतिमा नार्जारी इसोर सेम कुइसन सोंदों बिसोर सोंदों आदाया मा जब मावो आदाया मा जब मावो होनदों सिलना ओमफ्राय रतिमाया सोंदों आब' नोंसोर बहाय थायो ओमफ्राय आं होननोसै खेबसेनो मोननै कुइसननि मोनसे एन्सार होनोसै आङो आदाया ONGC आव मावो ONGC कम्पानियाव ओमफ्राय जोङो शिबसागराव थायो नेक्स्ट रंजाली बर'आ सोंदों आंखौ मानो दाबो बेबि लायाखै थाब ला नङाबा उनाव प्रब्लेम जायो अन्नानै आंनि सोंनायनि फिननायखौ होगोन होननानै आसा थाबाय बिदिनो मानो दाबो लायाखै होनबा बेबिनि प्लेनिंआ सोलिबाय दङ अन दा प्रसेसिंआव दं आरो थेंक इउ सो माच सोंनायनि थाखाय ओमफ्राय अनजालि बसुमतारिया सोंदों आबा बिबि लाला नामा लिरनाया आबा बिबि लाया नामा होनदों आरो दै खिन्थु बियो इदि जानांगौन खोमा आब' बिबि लाया नामा अन दा प्रसेसआव दं ओमफ्राय लैथो बर'आ सोंदों खिथादो थाबैनो मा जब मावो ONGC जब मावो नेक्स्ट कुइसनानो जाहैबाय कार्तिक बसुमतारिया सोंदों ONGC माने मा जब आब' होनना सोंदों ONGC माने अइल एन्ड नेचारेल गेस कर्परेसन बिनि फुल फर्मआ माने थावबो दहनो आरो गेसबो दहनो आरो बे कम्पानिया बेखायनो बेखौ ONGC होनो ओमफ्राय नेक्स्ट कुइसनानो जाहैबाय नोङो बहानि नानि होनदों आङो धेमाजि डिस्ट्रिक्ट जनायनि आङो बिदां बर'आ सोंदों बिदां बर' नोंना बिबोनाङा मा जब मावो आंना बिबोनाङा माबा ONGC कम्पानियाव मावो ओमफ्राय नेक्स्ट कुइसन राधा बसुमतारिया सोंदों नोंना बेबि दंना गैया होनदों आंना बेबि गैथ'आ दा ओमफ्रायो राजिब नङा नेक्स्ट कुइसनानो जाहैबाय राज भाई नोंनि क्वालिफिकेसना मा आरो नोंनि फेभराइट डिशआ मा नोंनि फेभराइट टिभि सिरियाला मा होनदों आंनि क्वालिफिकेसना BSc कमप्लिट ओमफ्राय आंनि फेभराइट डिशआनो जाहैबाय अमाजों जेरै मैथा अमा नारजि गोबां दं अमानि माबाखौनो आं बिराद गोथाव मोनो माने अमाया जिजों सं बेखौनो बिराद गोथाव मोनो ओमफ्राय नोंनि टिभि सिरियाला मा आंनि बांसिन दा आङो टिभि सिरियाल नायनाया जाहैबाय कुमकुम भाग्य आरो बेखौ आं दासान्दि बिराद मोजां मोनो आङो ओरैनोथ' न'आव नायाखैमोन जोनोम बैसेला सोंदों आंखौ मादै आंनि कुइसन फार्स्ट कुइसनानो जाहैबाय नों दख'ना गाननो मोजां मोनो ना मर्दान गाननो होनना सोंदों आंखौ दख'ना गाननो मोजां मोनो ना मर्दान गाननो मोजां मोनो होनदों आङो दख'नाखौनो गाननो मोजां मोनो आङो मानो होनबा शिबसागराव थानायखायसो आं माने
मा होनो बिदिनो जानला मोनला गानना थायो आङो जेरै लंपेन्ट संपेन्ट गानना थायो आङो खिन्थु आं गामियाव थाबा आं दख'नाखौनो गानो बेवहाय माने रावजोंबो मिलायना थानो थाखाय आङो दख'ना गाननानै थानो हाया आं हारसिंल' नालाय ओंखायनो आं दख'नाखौ गाना नङाबा आं दख'नाखौनो मोजां मोनो जोंनिनो ट्रेडिसनेल ड्रेसखौनो आं मोजां मोनो सेकेन्ड कुइसनाव सोंबावदों बियो नोंनि वेटआ बेसेबां होनदों आंनि वेटआ 65 पुरा 65 खमायनांसिगोन बाराद्राय वेट जाबा गाज्रि थेवबो आं खमायनो नाजायो होमबाबो आं खमायनो हाया मानोना होमबा आंना मोदोमा एसे जाबानो बिराद लोब लोब बारायो ओमफ्रायो अनुप मोसाहारिया सोंदों आंखौ माने बुंदों आंखौ बेबि लादो आब' सना नों मासे किउट होनदों बेबिया अन दा प्रसेसआव सोलिगासिनो मासे समायना होनदों आंबो थेंक इउ स' माच समायना होननायनि थाखाय दासो फार्स्ट मोनदां बे कुइसनखौ नेक्स्ट कुइसनाव सोंदों सम्बारु बसुमतारिया आब' गुमैया CFMI आव जब मावो नामा आसा थाबाय मिथिगोन होननानै ओहो बियो बेवहाय जब मावा बियो ONGC कम्पानियावसो जब मावो आरोना गाइस कुइसना एसेबांनोसै आं बुंखादोंना जायनिया कमन कुइसन आं बिनिखौ मोनसे मोननैल' आङो फरायगोन होननानै आङो बुंदोंमोन बयनिबो कुइसनखौ आङो पिकआप खालामगोन होननानै खिन्थु कमन कुइसनखौ आं बेसे खोन्थाबाय थानोना मोनसे एन्सारखौनो ओंखायनो आङो सानै साथामनिखौल' आङो पिकआप बानायबाय ओमफ्रायो नोंथांमोना गाज्रि मोननो नाङा मानोना बयबो बे कुइसनखौनो सोंदों आदाया मा जब मावो आदाया बबेयाव थायो नोंसोर बबेयाव थायो नों बहानि बे कुइसन ओमफ्रायो सेकेन्डआव जाहैबाय बेबि लाथ'वा नामा बे आरो बे कुइसन बे सेकेन्डआव बिराद फैदों आरो बेल' बेखायनो आङो साफा सानैनिखौल' पिकआप खालामबाय नोंथांमोना गाज्रि मोननो नाङा आसा खालामबाय नोंथांमोना कुइसननि एन्सारखौ मोननानै गोजोनबाय होननानै स' थेंक इउ स' माच गाइस बिदिब्ला दिनैनि भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नोसै नेक्स्ट भिडिअआव थाबैनो लोगो मोनगोन आरो नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो लोगोसे लाइक शेयार कमेन्ट लाइकखौथ' बिराद खम होयो अन्नानै लाइकखौबो एसे होदो नायनायजों लोगोसे लाइकआवबो थुदो आरो लाइकबो खालामदो बिदिब्ला दिनैनि भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नोसै नेक्स्ट भिडिअआव थाबैनो लोगो मोनगोन बाय love you all ONGC माने oil and natural gas ONGC माने ONGC